दिनै जोंहा पिकनिक जानो थांनो नागिरदों आइमोननि बाबानि न' गाहायावहाय बेयाव बिखुनजो आरो बेवाइ बिजावजालि बाजै बिबोनां गासिबो दंजोबो न'निनो गोजाजोब गासिबो ज' पिकनिक जानो नागिरदों आरोना बेनिफ्राय जोंना नानिया थांग्रोबाय बिमानैमोनजों दा जों थांनोसै अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर मागोनि लटारियाव जोंहा दाउला खासिनानै नांबाय ह' नै जोंना पिकनिक जाग्राया इयाव ओरै गिदिंना थांनांसिगोन थांगासिनो र' मा लाखो दाउला खासिखौ लाबासै उथारा र' मा एवानदों नै नाया एवाखै दाउला खासियाबा लाबाखै दाउला खासिया बिहर बयलार ओमफ्राय लोगो अमा बेदर बियो दाउला खासि अनलाजों दाउला खासि नैबे अमा बेदर नै बैयाव संखांबाय दाउला खासिया नै अनलाजों दाउला खासि गुन्दैखौ जोब्बाय पिकनिक जाग्राफ्रा मा खालामदों नोंस्राहे जौ लोंसै मिस्टिया देवा बेदर साखिनोसै नै जोंहा आलासि फैदों आलासि जानोसै जोंहा आंना गिलास सानै बाहायनो दंमोन बेयाव दोनदोंमोन मावनाया मावगासिनो संनाया संगासिनो सासेया नांगौला नोंसोर नांगौला आया mana tika? Nè. Mua sao vậy? Đây, nó mắm ra là. Bà bên nhà bạn luôn. Đâu má xe apa ya? Oma saya. Itu tuh ngoni. Nah, labu pokoknya pada bedora. Kasih pali. Nang halai nang ha? Nga deh. Dadah. Gelia. Khát lấy bếp nè. Đây nè chị. Mình lấy đi. Mà bác sĩ suy lấy vậy. Nơi giấu ra lý sao thăm bữa. Này bé nữa जोंहा आइमोन बाबानि न' गाहाया आयु दाबो अरलुखायाखै दाबो जाबावाखै ना दंबावो होनलाय नाखर लोगोबाय नै बे जोंना बाबाया नै बे आइ गेदेर बैनो देरसिना नै बे देरसिना नै बे आइ उन्दैसिना ओमफ्राय आइ उन्दैसिना दुनियानि जौ फाग्लिसिन नै बे आदा
नैबे आइनि बिजामादै बाबा सासेया बाबा उन्दैसिन बेयाव उन्दैसिना नै बे आदैया बेवाइखौ नुखाबाय नै बेवाइया नै बे बाजैया जोंना नै गोरलैया थांबाय बिमा फिसा नै बेवाइ माबाया हालुवाना औ नै बे आबौ जोंहा सासेल'सै मा खालामदों बाजैयालाय नै बेबो बाजैया सासेया जोंना हारसिंसो आइया हारसिंसो जाबाय बैयाव लोगो जाहैला उन्दैफोरा जाखांलायबाय बिदिनो ज' जायो जोंना दमासियाव लोगोफोर बयबो बिमा बिफा बिहाव बिखुनजो बेवाइ बिजावजालि बयबो ज'नो सोरनिमोन बिनालाय हिना जाया हांसो बेदर हांसो मेजेम गजोबबाय हाग्राजों फिसिना दिनैना हांसो खासि दाउ खासि लटारियाव मोननाय दाउ नै लटारियाव मोननायाव दाय आरो नै हांसोआ नै गोदाग्रा बिथाङा नै गोदाग्राया नै नैबे जाहैबाय सागुरि नै जोंना इउटुबारा